গৈছিলে ভৈৰৱকুণ্ডত ভূটানৰ তেল ভৰাব গৈছিলে लोगोफोर दिनै सानडे नालाय दिनै सानडेखाय जोङो भुटानाव भैरबकुन्दआव थाव सोनो होननानै थांसैलाय आरोना दाखालि बावै आं सोना फैदोंमोन होनबाबो जोबाखै आरोना थावा नायनो हागोन नोंथांमोना नै दाखालि सोनायानो जोबबावाखै आरोना थावा नै माइलेज होआ होनना बुंदों नालाय सोरबा कमेन्टआव भुटाननि थावखौ खिन्थु आङो इसां डिफारेन्स मोनाखै आरोना इन्डियानिजों भुटाननिजों माने माइलेजआ थिगानो होदों माथो ओरैनोथ' आं दा सालायगासिनो दं सिगाङावबो आं सोबाय थाखायो नालाय ओमफ्राय भुटानाव एसे खम नालाय थावा दिनैबो सोना फैनोसै एसे 500सोनिल' सोगोन दिनै बारा सोआ ओमफ्राय दा हाम्फैजानो थांनो ओंखारदों जोङो ओमफ्राय आब'मोन फैदोंनो माबानिफ्राय मंगलदैनिफ्राय बिसोरो गावसोर पिकनिक ना मा जानो फैदोंनो बेहाय दसे लेंहरदो आरो बिसोरो तनिष्कानि माबा लाबोफादों साबोन ओमफ्राय बेखौनो लायनो थांगोन आरो दा जों ओमफ्राय दिनै सुइदारसो गानदोंलै नै सुइदार दख'ना गाननो बायगाव हाजो जायगायाव बायोलां गारि बाहानगोन जेबो नङामोन थाव मोनबानो दा जों दा न'निफ्राय ओंखारबाय हाम्फैजों जों भैरबकुन्द फारसे थांगासिनो दङ गारियाव थाव सोनो होननानै भुटानाव थावनि दामा एसे खम नालाय बेनिफ्राय फिसाजोखौ गारबोबाय जोङो बिबैजों लामायाव पुलिस लोगो मोन्दोंमोन पुलिसाबो जोंखौ नुनानै बारा सोङाखै आरोना लाखियाखैबो जोंखौ चेकिं खालामबाय थादोंमोन बिसोरो आं दा मबाइलजोंसो भिडिअ बानाय नालाय बेनिखायनो भइस अभार खालामफिननो गोनां जायो गप्र' थानायमोनब्ला गप्र'जों भिडिअ बानायनायमोनब्ला भइस अभार खालामनांगौनि गोनांथि गैयामोन मानोना बेहाय माने फ्र' आवाज हाबो नालाय माने बारनि आवाज हाबो आरोना हेलमेट गानब्लाबो मबाइलजों बानायोब्लाथाय बेनिखायनो भइस अभार खालामनायखौ बारा मोजां खोनाया आरोना आङो नेक्स्ट टाइम बिदिनो गप्र' लायोब्ला मोजाङै आङो बाइक राइड खालामब्ला नोंथांमोननिसिम भिडिअ बानायनो नाजागोन आरोना दायो जों फाइनालि नै बालिमुग मोनफैबाय बेहायबो जोंखौ चेकिं खालामासै आरोना जों थांगासिनो बेनिफ्राय नै लामायाव एसे बोरैबा लोगो मोन्दोंमोन जोंखौ नुनानै बिसोरो साइड जाबाय आरोना माथो होनबावनो सेंग्रा सिख्ला समाव एसेब्लाबो बयबाबो गोसथोलायनायफ्रा माने गावलायनो चान्स लाखायो आरोना हाग्राबारि बहाबा पार्कफोराव थांनानै नैबेहाय चेकिं माने दंबावो आरोना 50 रुपिस एन्ट्रि फिस लायो बेहाय 50 रुपिस होनानै सिङाव थांनांगौ आरोना आं दा 50 रुपिस होनानै एन्ट्रि खालामखांबाय बेनिफ्राय आब'मोन पिकनिक जानाय जायगासिम मोनफैबाय आरोना दायो नै जों दा मोनफैबाय आरोना पिकनिक जाग्रा जायगायाव लोगोफोर भैरबकुन्द ओमफ्राय नैथिं मंगलदै आब'मोननि गामिनि मंगलदै माबामोन नामा पकटपारानिबो दं कलितापारानिबो दं मा लांफैदों नोंलाय हा मा लांफैदों घड़ीबो बायबाय दख' नोङो हा बा गेमाव बिजिथार आरोना सेंग्राफ्रा नै सानडे ना दिनै सानडेआव बिराद मानसि फैयो माने बेहाय पिकनिक जानो सायहा बोथोराबो नै बरिया ना नैथिंबो पिकनिक जानो फैदों सिख्लाफोरा दा बेलासिबा बांसिन मानसि जागोन आरोना दायो बारा मानसि जाथ'वा दाखालि बावै माने बिराद अखामोन दिनै सान्दुं दुंदों नालाय बोथोरा बिराद मोजां पिकनिक जानो थाखाय जायगाया बेहाय ओमफ्राय दा जोङो भुटानाव थाव सोनानै लायग्रोसै भुटानाव थावा एसे खम नालाय इन्डियानिफ्राय 100खौनो होनदो माने जोंनियाव इन्डियाआव 1 लिटाराव पेट्रला ओमफ्राय भुटानाव 67 69 बिदि जाबाय थायो आरोना आप डाउन जाबाय थायो प्राइसआ ओमफ्राय दा आङो फुल टेंकि थाव सोनानै लायग्रोसै र' सा मोनलोंग्रोबावबाय माथो हाम्फैया खैजोन फैदों गारि गंबैसे गारि गंनै विंगार अमा बेदर बर'नि फेभरेट ओंख्रि माने संगासिनो दङ दायो परक ना परक मटन तामाम जागोन दिनै पार्टिया होमबा एकदम खैजोन सार खैजोन 20 जन बारा जागोन ना गथ' गथाय 20 जननि 22 जनसो जागोन ना संगासिनो रान्दिनिया जोंना नै रुग्रोदोंसो ना दायो रुनानै मा खालामगोन ड्राइ खालामगोन नामा नैथिं मैगं सायगासिनो मादैमोनाबो साहाबो लोंदों माबायदि मोनदों भैरबकुन्दआव फैनानै मोजां मोनदों ना आगोलाव फैखांबायना फैयाखैमोन आगोलाव फैखांबायना फेमिलि दिनै माने जमा फैदों आरो पार्टि जानो गथ'फ्रा नुवाना ने बिमाफ्रा लाबोआबा देनां सेंग्रा देरबाथ' बिमाफोरखौ फाट्टा होनाय नङा बिसोरो सिख्ला लायै लायै फैगोन खोमा दा नुगोन र' दसे उनाव मानसिफोरखौ सिख्ला लाना फैनाय
ओइ सेबो नै पिकनिक जानो फैदों जोंबो मानसिफ्रा केकखौनो मावना होदोलै आंनिया भगतपारानिया मावना होदोसो नोलै जानायखौ नै साहाखौबो मावना होनि र' गरमा गरमनो सुबुङाबो मावबाय दख' हैद आं इदिट बानायना होगोन रा नानि गारखुमाबो जाबाय दनसिया लाबोगोनसो नंदों आं दा साहा लोंखांबाय बेनिफ्राय भुटानाव फुल टेंकि थाव सोनानै लाना फैग्रोनोसै आरोना हाम्फे आब'मोनजों थाथ'बाय पिकनिक जानाय जायगायाव बेनिफ्राय नैबेहाय सुइमिं पुल दं आरोना फिसानो बेहाय जोङो बोथोरा माने अखा हागोन बायदि जादोंमोन नालाय जों न'निफ्राय ओंखारबोबा बेनिखायनो दुगैनो थाखाय ड्रेस लाबोफायासै जोङो ड्रेस लाबोनायबा दुगैनो हागौमोन बेहाय गोबां मानसिफोर दुगैगासिनो दंमोन गरम ना दिनै बोथोरा बेनिखायनो दुगैनो फैदों नै मानसिफोर दुगैगासिनो मानसिफ्रानो गथ'फोरबो सानडे ना दिनै सानडेखाय माने फेमिलिफ्रा लाना फैयो आरोना गथ'फोरखौ दुगैनो थाखाय भैरबकुन्दनि बे खाथियावनो सुइमिं पुल आं दा भुटान फारसे थांगासिनो दङ बाइकआव फुल टेंकि पेट्रल सोनो थाखाय पेट्रलनि दामा भुटानाव 69 रुपिसल' आरोना जोंनि इन्डियावबाथाय 100 होननानै बुंब्लाबो बांद्राय जानाय नङा नैबेहाय इन्डिया गेट मोनो बे इन्डिया गेटआव एन्ट्रि खालामग्रोनांगौ बेहाय ड्राइभिं लाइसेन्स बेनिफ्राय गारि आरसि नायो आरोना नोंथांमोना गारि आरसि बेनिफ्राय ड्राइभिं लाइसेन्सखौ लानानै थांथार आरोना नङाबा ओरैनो गिदिंनानै फैफिननांगोन हाबहोनाय नङा नोंथांमोनखौ बेलासिफोरा बिराद मानसि जायो आरोना दायो बारा मानसि जाथ'वाखै नोंथांमोना नायनो हागोन दा थाव सोनायाव ओरैबायदि लाइन जायो नैबे माने इन्डियानि गेट नालाय बियो बेहाय एन्ट्रि खालामनांगौ आरोना ड्राइभिं लाइसेन्स बेनिफ्राय भटार मा होनगोन बेखौ आरसि मास्ट बि इम्परटेन्ट नोंथांमोना लाना फैथार आरो हेलमेट गानना फैथार आरोना नोंथांमोननि सेफटिनि थाखाय हेलमेट गानाबा नोंथांमोनखौ सोनाय नङा नैबेहाय माने माखासे डकुमेन्टस होनानै एन्ट्रि खालामनांगौ जायो आं दा एन्ट्रि खालामसै आइडेन्टि प्रुफ नायो बेहाय बिसोरबो एन्ट्रि खालामगासिनो दं दायो आं एन्ट्रि खालामखांबाय बेहाय टकेन नाम्बार होयो आरोना आंना टकेन नाम्बारा 139 ओमफ्राय आं दा सिंथिं हाबलांसै सिङाव माने भुटानाव भिडिअ लानो होआ माबा थाव सोनायाव ओमफ्राय आं दा गेटसिम लानानै थांगोन आरोना भिडिअखौ आं दा नैबेहाय आइडेन्टि प्रुफ होखांबाय आरोना ड्राइभिं लाइसेन्स आरसिखौ चेक खालामखांबाय आंनिखौ बेनिफ्राय आं दा भुटान सिंथिं हाबलांगासिनो दङ बेहाय भुटानावबो आरो चेकिं खालामबावो आरोना बेहाय आधार कार्ड नायो आधार कार्ड मास्ट बि इम्परटेन्ट भुटानाव हाबनोब्ला नङाब्लाथाय हाबहोनाय नङा आरोना आधार कार्ड गैयाबा नोंथांमोना थाव सोनोब्लाबो आधार कार्ड नांथारगोन नङाबा नोंथांमोनखौ माने थिनहरफिनगोन आरोना गिदिंना फैफिननांगोन आं दा थाव सोना फैखांबाय बेनिफ्राय इन्डिया गेटआव बेहाय टकेन नाम्बार सोङो आरोना दहाय एन्ट्रि खालामनायाव टकेन नाम्बार होदोंमोन आंनो बेखौ खोन्थानानै फैफिननांगौ जायो आं दा टकेन नाम्बारखौ खिथाबाय 139 आं दा टकेन नाम्बारखौ खिथाखांबाय दहाय फार्स्ट टाइम एन्ट्रि खालामनाय समाव आंनो टकेन नाम्बार होदोंमोन नालाय सिरियाल नाम्बार बेखौ खिथाफिननांगौ जायो दायो माने आङो आब'मोन पिकनिक जानाय जायगायाव थांगासिनो दङ मोनहां जाबायानो नै बेदरा जाथारसिगोन खोबग्रा गैयाना खोबाबाबो जायोलै ओंखामबो संदों दैया नांबावगोन नामालै पिकनिक जानो फैदों नै जोंहा ब्रादारा मानि जों लाइलांनि लाइलां लाइलांनि लाइलांनि बे रौतानि ना रौता लाइलां ब्रादारखौ साबेसे फेमिलि दंलै दे जोंथ' माने जायाखै नालाय हाबा ब्रादार मोनसे फैफादों संगासिनो नै बिसिना माथो फिसाथारलै गेसा मिनि गेस आलु फ्राय खालामग्रोबाय आरोना औ थिगानो नै बिथिं अमा बिथै एवदों अमा बिथै लागाव बर'नि फेभरेट दा ओमफ्राय खासि आथिं हेबगोन नामा दिनै आथिं हेबनायथ' खौरां गैयामोन आथिं हेबाबा जायालै भैरबकुन्दआव फैबाथाय अमा जाया जाया बियो
होद नोंसिना गामसा लाबोदों मोजां जाबायलै दुगैलांनो जानायनि आङो जायगा मोना नङा ब्रा रियाव सानदेयाव बै गायमोन माने ब्रा ना नोंसोर बयलार हाना जाफैखांबाय माथो न' इयाव सिगाङाव फैखांबाय आगोलाव हाम्फैखौ माने इदि लाबोफेराखै आरो दिनैजोंसो खननै जादों हाम्फैया बेयाव फैनो मोननाया सिगाङाव शुटिंआव फैबाय ओमफ्राय माने बिदि पिकनिक जानाय फैफेराखै आरो आं टेस्ट खालामना नायनो दै बरिया जादों बर'नि खाजि आरो बर'नि खाजि अमा बेदर बिथै ओमफ्राय माने रावबो जायालासिनो थानो हायाखै आरो ना गुबुनफ्राबो माने अमा बेदर जानो मोजां मोनबाय नालाय बिराद अमा सिगाङाव बर'फोरखौ अमा जायो होनबाथाय खिन्थु दायो बिसोरसो बांसिन जाग्रा जाबाय माने बिसोरसो मेन गावसिनि जाग्रा बायदि खालामना लाबाय आरो ना बिसोरसो गाहरिया आमार मेन होननाय जाबाय आरो ना ट्राइबेल लेभेल थेंक इउ थेंक इउ मोजां नांबाय थेंक इउ आं भिडिअसो लागोनलै आयौ मा हाम्फैजोंबो लादो हाम्फैजों आंजों लायाबाबो जागोन दे हाम्फैजोंबो लादोब्रा हाम्फैजोंलाय लाया बाजैयासो मा होनदों लाजिदोंदां हाम्फैखौ लाजिनाङालै दे लकेलालाय आरो लकेलजों लकेल लालायलायाबा सोरजोंथो लालायनांगौ ना मा होनो ब्रादार माने आंनि साबसक्राइबार फंबायमोनखौ लोगो मोनदोंमोन नालाय बेदर जाहोहरबाय बिसोरो साखिनायो एसे आदा साखिनायलांनो होननायखाय साखिनायना फैबाय आङो हाम्फैयाथ' अमा बेदर जाया नालाय बियो ओमफ्राय आं साखिनायना फैबाय आरो ना ग्रेभि अमाया ग्रेभि मोनहां मोनहां जादों माने धोनस्रि रिजर्टसो आरो ना बे जायगानि नामा बे भैरबकुन्दआवनो दङ धोनस्रि रिजर्ट भैरबकुन्दनि बारा गोजान नङा खाथियावनो बिराद बरिया जायगा बिराद मोजां साजायदों आरो ना फुलजों नै बिथिं माबा मोनसे दाउ दङ दिंखल बायदि नै दिंखल बायदि गाबो दिंखल सानाय बायदि दाउआ खेबगोन नामाब्रा ओइ सुबुं खेबजागोनबो बा दाउराइ दाउआ जादो दे दे सुबुं नों दावखोना होब्रा सुबुं मादि नांदो रा मोजां सुबुंखौ बिदिनो दावखोनानै दोनबाय थादो ओइ मायावबा थांबाय ओंखारलायहोदो बोरमा बेदर संगासिनो नै बेहाय मोनथारसिगोन बोरमा बेदराबो मा होदो आलु आलुजों बोरमा बेदर मा मोनखांखो दायो दा अमा बेदर मोनखांबाय अमा बेदर ओंखाम मोनबाय दे देखायदो मा मोनखो नायनोसै अमा बेदरजों आलु ना आलु ओमफ्राय नैबे बे ओंखाम मोजां जादोंथ' ओंखामाबो माबा जायाखै गेफे जायाखै नैबेलाय बे दालि नैबिथिं बोरमा बेदर बेबो जाथारसिगोन दा नै अमा बेदर जानोसै पार्टियाव एसे टेस्ट खालामना नायनि र' अमा बेदरखौ बरिया जादों हेभि कलिटापारानि संनाय कलिटापारा भकतपारा माने मिक्सार आरो वारपारानिबो दङ वारपारा जोंहा आब'खौ बेहाय मोनलांदों नालाय कलिटापारायाव दा गामिनि आरो गासिबो माने फेमिलियैनो पिकनिक जानो फैदों आरो दिनै भैरबकुन्दआव जोंखौ लेंहरनायखाय हाम्फैजों आंजों दसे फैबानो जाबाय नोंसोरो होननायखाय फैबाय आरो जों बेहाय दसे नुजाफैबाय जोबोद गोथाव जाबाय दे आङो कलिटापारा वारपारानि संनायखौ आब' गुमैमोननिखौ नैथिं एकदम हेस माबा होनना बिहाव मेन्देला खामसाव दङ नैथिं रान्दिनि बिहावा बिराद बरिया संबाय आरो ना टेस्टि माबाखौ बोरमा ना बोरमा आरो अमा बिथिं बिखुनजो दङ बिखुनजोबो नै थांसै ना थांनो जाहांबाय ना ओंखाम जादोंना जायाखैलै जाबाय न' दे मोजाङै मोजां थांबानो जाबाय
लाखै थांदो आरोना जों बिब'आ लास्ट लाब्राखौ मावना होनो नागिरदों हुलुनानै होनायखौ थिखाङाखै हुलुनायखौ ना मावसिगोन नामालै बिलाय दांसिगोन दांसिगोन दे दांना होदो ओंखामा आग्लायजोब्बाय माथो बे फिसाजोनो बिमाया ओंखाम होदों आरो मा दाबो एक्ट्रेसनो दङ जोंना आइया नै सोरबाफोर फैसा गोनां थाखा गोनां सेंग्राबा दोनखारनोबा दोनखारनो हाबावगोनसो ए जङाय बिखुनजोसो जागोन रा नोंखो मोख्लै हायनाय दिनैनो फैदो फैद' खन्द'आव फैबाय आरो न' फेमिलि पार्टि जाबाय हा आंनिया दैमु नैबे सासे बेदर जाया मिरामिस नाखि ओइ सालाद जादों गद ना खाय पिक ना खाय जोंनिया बोरमा बेदरजों जादों बोरमाजों ना मे नाय नामा दुगैबाय माबायाव भैरबकुन्दनि भुटान दैयाव थान्दानो गुसु मोनलायबाय थान्दा ना थान्दा थान्दा दैया मोननै माबानिफ्राय फैना अरुणाचल आरो भुटाननि मिक्स जायोना नैबेसिनिया माने भुटाननिजों दुगैबाय दिनै माने एसे लेथ्रा फैदोंलै अखा हादों ना अखाखौ नखासो होनोदां माथो नखा हादों ना थान्दा मोनदोंना नखा बुंग्राया नैबे मेन ইমান ভাল লাষ্ট কৰিব নালাগে বাইদেউ বেয়া দেখাবাय লাষ্ট কৰিলে ন दायो जोङो लोंबाय जाबाय ओमफ्राय जाखांजोब ओमफ्राय वारपारा पगरपारा कलिजापारानिया दायो थांसिगोन जोंबो थांनोसै आरोना जोंहाबो माबाखौ रनिस्काखौ लाफायाखै नालाय ओमफ्राय दायो फट' लानो होनदों फेमिलि फट' ओमफ्राय लानोसै आरोना दायो माबायदि मोनखो दिनै भैरबकुन्दआव पिकनिक जाफैनानै आइमोना मोजां बहुत गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम दैमु इउटुब चेनेलसिम बहुत हाजासे रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथाङा जोंनिसिम फैनानै जोंजों रंजानायखौ शेयार खालामफैबाय जों बिराद रंजानाय मोनबाय दिनै एसे जाबाय लोंबाय आइया माबायदि मोनखो दिनै भैरबकुन्दआव फैनानै ओरैबायदि मोजां गोसोखौ फ्रि मोनफैदों मानो होनबा जों न'आव बिराद मावो दाङो बहुत दैज्लां समाव जों गायबाय फुबाय दिनै आं बे भैरबकुन्दआव फैनानै ओरैबायदि आं गोसोखौ मोजां मोनफैदों बयनिसिमबो आं खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरो माने आंनि गोसोआ हाजासे माने सन्तुष्ट जादों आरो ओमफ्राय आइया गोदो आफाजों बेरायनो मोनदों मोनाखै सिख्ला समाव बेरायदोंमोन आं खनसे बेरायदोंमोन ना दिनै माने गोजोननाय मोनबाय आरोना बयखौबो लोगो मोननानै हेपि फेमिलि माने दिनै पार्टि जादों आयु हाम्फेयाथ' हनै सावफि दाबो जाया आं दहाय आब'मोना बिराद लाजि सुलि माने बिराद माने सेलिब्रिटि नालाय लाजि आरोना सुस्मिता ब्लगार नामा सिनायो आङो औ दे आफा बाय बाय बयनिसिमबो दे जों थांसै बाय बाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना माने नोंथांमोना नायनानै जेसेबां हायो शेयार खालामब्लानो जाबाय नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट नांगौ आरोना जोंनो नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआवसो जोङो माने मोजां भिडिअ बा मोजां कन्टेन्ट लाबोनो हायो नालाय थ' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय एसे नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन बाय बाय लाभ इउ अल आब'मोनखौ बिदाय होखांनानै जोङो न' फारसे थांगासिनो दं आरोना भिडिअखौथ' आङो इन खालामखाबायमोन भिडिअखौ फोजोबखाबायमोन अब्लाबो लामाफ्राव माबा मोनसे लोगो मोनगोनदां होननानै आं भिडिअखौ खालामदों आरोना मालाबा बे लामाजों मैदेरबो ओंखारथेनानै होयो नालाय बेनिखायनो आङो भिडिअखौ खालामनाय जादों आरो गामिनि मानसिफ्राबो नैबे सानदेखाय बेरायनो फैदों नै बिसोरबो आदा जोंखौ नुनानै माथो होदों आरोना सोरबाबा लोंनानै नै लामायावनो उन्दुनानै थालाबायदों ओमफ्राय नैबेहाय पुलिस चेकिं दंबावोमोन बिसोरो जोंखौ लाखिदों आरोना लाखिनानै सोंदों बिदिनो बहा थांनाय बहा फैनाय नायनो हागोन नोंथांमोना भैरबकुन्द भुटाনৰ তেল ভৰাব গৈছিলে ঠিক আছে থেংক ইউ
जोंखौ बांद्राय आइडेन्टि प्रुफ नायलायलायासै आरोना डाइरेक्टलि थांनो होनायखाय जों डाइरेक्ट फैबाय न'आव। बेनिफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरोना लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बिदिनो आङो 15 आगस्टआवबो राइड खालामनो नाजागोन आरोना, जुदि बोथोरफ्रा मोजांब्ला ब्लग भिडिअ लाबोनो नाजागोन आङो। गप्र लाब्लाथ' मोजाङै आङो बेफोरबायदि भइस अभार खालामनायनांनाय नङा, दायो भइस अभार खालामनांगौ जायो आरोना।